हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायनाय थाबाय। ओमफ्राय थानो हाखाया जोंहा मिनिबाथाय ओरैबायदि। ओमफ्राय ओरै गार्डेनाव आरोना, नै मिनि गार्डेन। नोंथांमोना आं खोन्थागासिनोखा मिनि गार्डेन होननानै, जि मोजां मोजांखाना नै गार्डेनाहाय। ओमफ्राय बेयावनो जोङो जिरायनानै थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायलांदो आरोना, जायफोर नायनो गोसो। ओमफ्राय जायफोर नायनो बायो, नायाबाबो जेबो नङा आरोना। ओमफ्राय स्टार्ट खालामनोसै आरोना थाइजौ खाजि जानायखौ। नायदो नै, टेस्टि नुखाथारबाय एकदम। गोखैखौ टेस्टि होनो दा आइ दै खुदै गसिगोन नै नोंथांमोना। नायबानो गखाबाय। माने गोमोन जानो नागिरबायमोन आरोना। जारां एकदम जारां। मा होनबावनांगौथाय बेखौ, गोमो गोमो जाबोबाय आरो नै राबाय आरो। नै ओरै दोनबाय बिगुर मादा, ओमफ्राय ओरैजाय हगासिनो दङ। ओमफ्राय ओरैजाय रेडि नै बानलु बोरदोन, सामब्राम गुफुर, संख्रै देनानै लाखाबाय। ओमफ्राय जानोसै आरोना जों ज' फिसा फिसौ, बिमा फिसौथ' गैया, बिमा फिसा ज' जानोसै आरो जोङो। नायदो नै हगासिनो दङ। खुदै गयोहाय गोखै बुस्थुखौ नुबाथाय। थाइबेसे जाखोथाय? जानोहाय। बुरजा जाबायदां। मोजांहाय हग्राया। थाइब्रै माबा जाबाय। 6था, 7था, 8था, 9था, 10था, 11, 12था खोमा ना? 12था। दालाया बोरैबा गाबोदोंना। गोथांबो उन्दै उनला जानांगौना। जानाय थाखि जाहैखासिगोन। लोगोफोर, नै जोंना थाइजौआ मोनहांबाय आरोना, गोजा गोजा जाबोबाय। बेखौनो माने बैथिंजाय माने माखासे दालाया वाल बारलांनाय दं नालाय लोगोफोर, ओमफ्राय बेखौनो माने खानानै खाजि बानायदों आरोना नै बेलाय आरोना फिथाइया जोंना बेनो, बेखौनो खाजि बानायदों आरोना। नै खोमसि। ओमफ्राय ओरैजाय दङ आरोना थाइजौ जाग्रा आलासिफोर। खुदै गनाङा दे, जानोसै एकदम रेडि जागासिनो दा। जोंहाबो फार्स्ट जागोन थाइजौ खाजिया। आ जोंहाबो फार्स्ट टाइम आरोना, बेखायनो लेंहरबाय आरो आङो, नङाबा जों बिराद रानलायनानै जाखायो। औ, माने थावा आरोना, जयै जाबासो थावो नालाय, बेखायनो खाजियाबो बुरजा जाखाबाय नालाय नै। बानलुजों जागोना अमा थाइजौजों जागोना नै खुदै। बानलुजों जागोना जोंना थाइजौजों बिदिनोसै जागोना। आरोना नै थाइजौजों जागोना बे नङा, थाइजौजों जागोनखौ माबाखाबाय, देखाबाय रेडिनो अलरेडि। फैदोल' ओरै थांना मानो दे, ओइथिं थांदो होमबालाय। नै नोंखौना बानलु होनायखौ जानो हानो। जायो जायो। जायोना? ओमफ्राय बै गथ'फ्रासो। ओइ बाहाय। जायो। औ फैदो, जेरावबो लामा दंथारोहाय। नै जोंना रेडि खा नै थाइजौ जागोन जों बेयावनो। नङा, बेजों थाबायनाय जाया नालाय गाव गावबा। ओमफ्राय नै जोंना आयै गोथाव जाखाथारबाय। आखाइजोंसो होबावखादों जोंहा नै, बरिया आखाइजों लागायनाय बायदि गोथाव जायाना। हाथ'वाखै, जि गोथाव जाखाबाय। जानायलाय बाजै। जानायदो दे, जानायदो। जानाय दं। गोथाव। फुल फाग्लिजों गोथाव। मोजां मोनलायलायबाय बिसोरो। संख्रि नांबावगौ। नाङाखै। संख्रि एसे नांबावगौ जादों। गोखैया। सिनि होनाङा। एसे होनांगोनदां। गोखै दा, गोखै ना, गोखैखा बिराद गोखै। बेहा सिनि होनायखौ जाया। ए जायो, आंना सोलियो। होबावबाय नै बानलु गुन्दै। हिलिमोनहा दङ गथ'जों गथ'। सिङाव। होबावसै दे आं एसे। ओरै हारसिं बिसिना फिसालाबाय थादों ना। आयै मोदोमलायखाबायहाय। जाबाय। बुंसै। खुदै गलायबाय, खुदै गलायबाय एकदम जाथारनोसै आरोना, जाखाबाय। माने बैयो। सिबाय, ओमफ्राय मानो खिथु माबानानै। खिथु गावब्रा गावब्रा सेवनानै सिरिदों आरो। ओमफ्राय बेथ' बे गैला, ओमफ्राय बे थाइसेबो गेसाव गैयाना, बे गाज्रिखाया सिरिबाय, ओमफ्राय जा दं बेयो गेसाव गैया आरो। रेडि रेडि ओरै रेडि हा। गोथाव। आखाइजों जागोन, आखाइजों जाबासो जानाय मोनोहाय। थालिर बिलाइ मोनबावनांगौमोन थालिर। थालिर बिलाइबा साबसिन जागौमोन, गैयाना। आं लाना फैगौमोन ना। गोसोआवनो फैयासै। गाहाय गाहाय दान। गोसोआवनो फैयासै। इन्टारेस्टसिन जायो आरोना बिलाइखौ जाबा। सासे, सानै, साथाम, साब्रै, साबा, सयजन, सातजन, आठजन, नयजन, 10 जननि आरो नै। नै बेखौ। फुल दोननोबा ओरै सान्दुंबो नांनाय अखाबो नांनाय आराम जादों नालाय। थिग जायगाखौनो मोनफैदों औ दा। जेनेबा बांद्राय सान्दुंद्रायबो नंला। नों माखासेया बोरै बेनाव थाबाय मिलि बिमानाव बोरै थायो। बेखौथ' मोनलांखाला आंनियाव दोनखाबाय नालाय आइदै। बियो गोजौ गोजौ जौवो ना मायो नै बियो गोजौ गोजौ जौवो ना मायो। अबहाय थाब गिदिराव गिदिर गिदिर जाथार नै बेनाव नायगोन नों बिराद। नै जोंना थाइजौ जाग्राफ्रा फुलखौसो फसायबाय आरो ना। बैबायदि गोजौ गोजौ खिन्थु नै आं बेखौ फसायदों आरो आरामनो ग्रिन कालार वाइट टाबाव गायबा बिराद समायगोन नैखौ। न'आव दोनना लाजोबो ना मालाय बेनाथ' नोगोद दंखायो। आइ बाबु। फैदा फैदा फैदा। फिसाला सानै दंबावो आंना ओमफ्राय लेंहैनोसै आरो आं बिसोरखौ न' सिङाव दङ सासे उन्दुदों सासे दुगैनानै फ्रेस जाबाय आरोना। ओरै थाइजौ जानाया थ' बैयाव जानांगौ थ'। फैदो दे जादो दे जा जा दे। बे ना बै दहाय फैनाया ना नैबे। अयो फैनायासो बिथिं लांबाय होमबालाय नै निउटननिखौबो लांदो। ए बिसिनि आलासि बे। औ औ। आं नोंसिनिखौ नुफेराखै नालाय। बेनो आंना बिजानाया। दे जादो गावदां मा। जादों नानै नै जानो बिगोमा थिनना नेयाखै जों। जादो दे आरो जाबावदो गोदैथार गोखै गोदै खैरोम दैरोम। मा होनो ना। लोगोफोर जों दा थाइजौ खाजिखौ जाखांबाय खुरै मा होनो खुरै फिसाजों खुरैसे खुरैसे जाबाय आरोना लादेरलायनानै जालायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै बोथोरा नायदोलाय नै चेन्ज जाबोफिनबाय आरोना बोथोरा। थ' जिफोरा नै राननांगौ बायदि रानासै नालाय सियारावबो लामदोंमोन आङो राननांगौ बायदि रानासै। ओमफ्राय दङ आरोना जेरैथिंबो बै नै बेयावबो दङ ओमफ्राय दङ आरोना ओरैबो बारजों एसे रानथोंसै। ओरैबो हरैबो जि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैजाय माखासे फुल गायनानै दोनदों आरोना नै थास' फुल ओमफ्राय नै बेबो मा फुल मिथिला आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे दैज्लाङावनो मोजां आरोना गायनायफोरा फुल गायनोब्ला आरोना दैज्लां समावनो गायनाया मोजां। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो। बाय बाय।